खलुम्बा रायजोफोर बड'लेण्ड हेरिटेज एग्रि दौसिम दा 20 तारिखआव 20 तारिखआव समबारे इन्टारभिउ दोङो बेखौ माबा एप्लाइ खालामनो हागोन दा 20 तारिखआव इन्टारभिउ दोङो आरो बड'लेण्ड हेरिटेज एग्रि दौसिमनि साख्रि जोंहा बै आदानि बारा जासिगोन बारा गोबाव गैला बे दायो मा मास एप्रिल मे जुन मा मास जुनसो जागोन दां दिनै जुन जुलाइआवसो अपेन खालामसिगोन बारा गोबाव गैला दा समबारनिफ्राय 20 तारिखआव इन्टारभिउ दोङो साख्रिनि बड'लेण्ड हेरिटेज एग्रि दौसिम बेयाव नाय आङो बे माबाखौ बे पस्टखौ आं देखायगोन बेयाव लिरनायानो दङ नै नायदो बैलाय बेयाव लिरनायानो दङ खैजोन मानसि जागोन बेयाव लिरनायानो दंखाजोबो आं बुंथ'नो हालालै ओके हम लोग का काम चल रहा है ऑनगोइंग बडोलैंड हेरिटेज एग्रो टूरिज्म का काम है अभी ये क्या है ये ब्रिज बना रहे हैं ओके क्या ब्रिज बोलता है इसको बर्मा ब्रिज ओके और साथ में इसको क्या बोलता है ये भी बर्मा ब्रिज ये हो ओके गया रूसी का हो गया ओके ओके ये रहा हम लोग का रस्सी का होगा और ये जो अभी पेंडिंग है ये टायर का बनने वाला है ये देखो आप लोग देख सकते हैं काम चल रहा है हम लोग का ओके जोहार जोहार जोबोद मोजां बेरायनोबो जायगाबो जोबोद मोजां समायना बेयाव अनेक गेलेग्रा बायदिसिना दङ आं दायो गगा मोननाया रायज्लायनो हायाखै माथोआनो बोरैबा बोरैबा मोनदों गन्थङाबोथ' बुरायनो ओंखारजोबो माथो जाबावगोन दावाइ जाबाबो गाया मा दावाइ जानांगौ खस्थ' मोनथारबाय दावाइ जानाया अनेक खस्थ' मोनथारबाय दाबो गायाखैनो बेयाव बुंनाय जादों दा बिथाङा बेयो बड'लेण्ड हेरिटेज एग्रि दौसिमा जासिगोन बारा गोबाव गैला सिटि ब्लकआबो जाबायसो खोमा आं मिथिया सिटि ब्लकआ जाबायदां माबा जायाखैदां नामालै आं बारा मोजां मिथिया जाय बिथाङा नोंथांमोना गोसो दङब्ला बड'लेण्ड हेरिटेज एग्रि दौसिमाव जायगायाव बेरायनो हागोन जोबोद मोजां आं बे जायगाखौ आं मेपाव खिथिनो हागोन आं मेपनि जायगाखौ आं खिथिगोन जाय बे मेपावनो नायनानै थां डाइरेक्ट मेपाव नायनानै थां आं बे मेपखौ देखायगोन दे नाय बे मेपाव नायनानै थां बड'लेण्ड हेरिटेज एग्रि दौसिम नायदो ओइ लाहैबाय था उदालगुरि आसाम बड'लेण्ड हेरिटेज एग्रि दौसिम माने उदालगुरि आसाम जायो आरो ओइ लाहैबाय था बड'लेण्ड हेरिटेज एग्रि दौसिम ओइलाय नै ओइलाय नायदो डाइरेक्ट मेपाव नायनानै थां होमबासो जायगाखौ मोनहैगोन डाइरेक्ट मेपाव नायनानै थां होमबासो बे जायगाखौ मोनहैगोन बड'लेण्ड हेरिटेज एग्रि दौसिम जायगानि नामा बार गोदाननि नामा
बारगोदाननि जायगानि नामा बड'लेण्ड हेरिटेज एग्रिटौसिम नाम बुङो आरो बेखौ डाइरेक्ट मेपाव नायनानै थां ओइ दा नै